हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सौहैदो लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे बर' मिउजिक भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदों दि एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोआ बर'नि आबुं सावथुन एमएन फिल्म प्रोडक्शन बेनारजों दिहुनजानाय बर'नि आबुं सावथुननि दै लोगोफोर। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ एमएन फिल्म प्रोडक्शनाव आपल'ड खालामदों दे, आरो बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय अखानाइसि समनि दै लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि स्टारिंफोरानो जादों मिथुराम आरो बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां रिंकी ब्रह्मा दै लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दि। स' नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि सिंगारफोरानो जादों निथामनि बर' आरो सिमांसा बड'सा दै लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक खालामलांबानो जाबाय दे। स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।